जाय सुबुङा बेबायदि उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालायबाय बेखौ सुबुंनि गेजेरावनो जोङो फासि होयोबा जाहाथे बेबायदि इयुनावहाय रावबो माने खालायनो हाया बेनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखांदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे घटनाखौ लानानै कन्डेनेसन खालायदों आरो जाय दुस्थिखारि आरो जाय रेप खालायग्रा आनवार हुसेन बडगावनि थागिबि बेखौ थाबैनो फासि होनांगौ आरो नङाबा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै जे रेपिस जाय सुबुङा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै फासि होनांगौ मानो होनबा बे घटनाया बारे बारे जोंनि ओनसोलाव जाबाय थादों दा बेनि थाखायनो जाय दुस्थखारि जाय सुबुङा बेबायदि उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालायबाय बेखौ सुबुंनि गेजेरावनो जोङो फासि होयोबा जाहाथे बेबायदि इयुनावहाय रावबो माने खालायनो हाया बेनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखांदों क'क्राझार पुलिस प्रशासनखौ जों मिथिदों बिथाङा रावबो गैयै समाव बे हिनजावसाखौ बाहेरायाव फुस्लायनानै लानानै थांनानै बेखौ गुबुन मोनसे जायगायाव रेप खालायहैदों बेनिफ्राय लगे लगे मिथिनानै बेखौ केस होनाय जादों आरो पुलिसा बेखौ हमनानै लायनानै दायो पुलिसनि आखायाव दङ दा बे घटनाखौ आरो इयुनावहाय बेबायदि माखासे घटनाफ्रा दाजाथों बा बेबायदि गाज्रि घटनाया जोंनि गेजेराव दाजाथों दा बेनि थाखायनो बिटिआर सरकार मानाव गेदेर प्रमद बर' सारा प्रशासनफोरखौ गोरा खालायगोन लोगोसे प्रशासन बिफाननिफ्राय बा डिसिनिफ्राय बेबायदि माखासे जे ड्राग्स जाहोनानै बा निसा होनानै बेबायदि माखासे आइजोफोरखौ जिनाहारि खालायनाय बा बायदि बायदि गाज्रि लामाजों लानानै थांनाय बिनिफ्राय गोख्रों नोजोर होगोन दा जे घटनाया जानानै थांबाय बे घटनानि सायावहाय जोङो पुरा कन्डेनेसन खालायदों आरो जाय माने बेखौ खालायदों रेप खालायदों आनवार हुसेन बिथांखौ थाबैनो फासि होनांगौ आरो रायजोनि गेजेराव बेखौ लाबोनानै गेजेरावनो फासि होनांगौ जाहाथे इयुनावहाय बेबायदि आरो रेप खालायग्रा मानसि दा ओंखारथों बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव आरो दुखुनांथाव बे घटनाया माबोरै जादों मानो जादों जों बयबो बिनि थाखाय दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटि लानांगोन जाहाथे हिन्जावसाफ्राबो सोरनिबा गोदै रावाव बा सोरनिबा नंखाय बाथ्रायावहाय बिथांमोना गोजावनानै गुबुन मानसिफोरजों बा गुबुन हारिनि मानसिफोरजों असिनाखि मानसिफोरजों बेबायदि लोगो जानाय बा रायलायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो जोंनि जायफोर दिनै सिनियर थाखोनि मानसिफोर समाजखौ ससाइटिखौ जायफोर लिड खालायग्रा दिनै न'खरखौ जायफोर गार्जेनफ्रा लिड खालायदों दिनै न'खराव मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय ससाइटि समाजाव मोजां मोनसे लाबोनो थाखाय दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन आरो जाय मानसिफ्रा दिनै बारे बारे बेबायदि खालायदों खाबु लादों बै खाबु लाग्राफोरनिफ्राय जोंनि आइजोफ्रा ट्राइबेल बा गुबुन गुबुन जायफोर हिन्जावसाफोर बिथांमोना गोजान जानो हानांगोन गोजान जानो हायाबा बिथांमोना बे सुबिदाखौ लाबाय थागोन बे सुबिदानि थाखायनो बिथांमोनहा होनायनि थाखायनो बिथांमोनहा गोरलैयै फुस्लायनो बोलो मोनो दा बेनि थाखायनो जायफोर दिनै बेबायदि घटना खालायग्रा बिथांमोननि केरेक्टार्सआवनो ब्लाडआवनो दंखायो दा बेनि थाखायनो जाय मानसिफ्रा बेबायदि घटनाखौ खालायनो बा नाजायो बा फुस्लायो बिथांमोनहा जुदि फ्रन्टआव फैबायबा मोगथाङाव फैबायबा हमनो मोनबायबा जिहेतु मैयाबो घटना जाखांनायनि उनाव हमनो मोनबाय बिथांमोनखौ रायजोनि गेजेराव अपेनै फासि होनांगौ अब्लासो जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि खालायदों लासै लासै गैया खालायगोन आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बा गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरिफ्रा गावबागाव लेभेलाव मोनसे एवारनेस लाबोनांगोन आरो बेनि गेजेरजोंसो नङाबा जोंनि गेजेरावहाय गोजोन बा सान्ति परिबेसा फैनाय नङा हिन्जावसाफ्रा बाहेरायाव ओंखारनो हानाय नङा दायो फुजा मेलानि बोथोर जाबाय थादों फुजा जादोंहाय गोबां जायगायावहायनो लक्ष्मी फुजा जादों दा बे लक्ष्मी फुजायावहाय जोंनि आइजो हिन्जावसाफ्रा माने न'आव माने फुजा जानायनि नामैनो माने जिहेतु हर गेजेर मानि थानो नाङा न'आव थाब फैनांगोन आरो जे गावनि मावनांगौ हाबा
बेखौ मावनानै लानांगोन नङाबा बेबायदि सुबिदा लाग्रा सुबुंफोर गोबां दङ बे सुबिदा लायोब्ला बिथांमोनहा बेबायदि सुबिदायावहाय चान्स मोनो सुबिदा मोनो बेनि थाखायनो आं गासै जोंनि हालामनि रायजो राजा आरो जाय माने ससाइटि समाजखौ दैदेनदों बिथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामदों बयबो जाहाथे जों बयबो दायथ' लालायो आरो गाव गावनि सायाव मोनसे जोङो गोख्रों मोनसे फोथायना लानानै खामानि मावनो हायो अब्लानो जोङो बैफोरबादि माखासे जे रेप जानाय बा ड्राग्स निसा लानाय बायदि मुवानिफ्राय जोङो गोजान जानो हागोन नङाबा जोंखौ बेबायदि माखासे फुस्लायग्रा आरो जाय मानसिफ्रा दिनै सुबिदा लाग्रा बेफोर बिथांमोनहा जेब्लायबो फुस्लायनो थाखाय माने बरायनो थाखाय माखासे बेबायदि फुस्लायनानै खामानिखौ मावगोन যোৱাকালি 29 তাৰিখত ছায়েন্স কলেজ ওচৰত আমাৰ বড়ো ট্ৰাইবেল ছোৱালীক এজন মাইনৰিটি ল'ৰাই 24 বছৰ ল'ৰাই ধৰি পিনি ৰেপ কৰিলে ৰেপ কৰাটো এইটোও নহয় ইয়াৰ আগতো বহুতবাৰ হৈছে কিন্তু আমাৰ পুলিচ বিভাগে এট্ৰচিটি এক্টক দিয়া নাই আমি আজি আকৌ গৈছোঁ থানাত আজি দেখিলোঁ ইয়াতো এট্ৰচিটি দিয়া নাই একটো পক্সো একটো দিছে ঠিকেই হয় কিন্তু এট্ৰচিটি একটো দিবাই লাগে কিয়নো এইটো আমাৰ ST বিলাকৰ ৰাইটছ আমাৰ ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টে এট্ৰচিটি এক্টটো কিয় বনাইছে আমাৰ ট্ৰাইবেল বিলাকৰ কাৰণেহে বনাইছে হয় নাই নহ'লে এট্ৰচিটি একৰ কি বিলু থাকিব ইয়াৰ কাৰণে আমি আজি আহিছোঁ আমাৰ বঞ্চু আছে বঞ্চুৰ পৰা আহিছে আমাৰ স্পিকাৰ আশা কৰিছোঁ আমাৰ SP মহোদয় এই কেছটো ভালকৈ চাব এট্ৰচিটি এক্টটো দিব আৰু আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টৰ আমাৰ CM মহোদয় প্ৰমোদ বড়োকো অনুৰোধ কৰিছোঁ এইটো কেছটো অলপ চাওক এইটোৱে মই কওঁ দুখীটো শাস্তি পাবই লাগিব পক্সো তাকতো জেলটো কয় লাগতে ফাঁচি দিবই লাগিব এইটো ইয়াৰ কাৰণে আমি এট্ৰচিটি এক্টটো দিছোঁ বাৰে বাৰে যে হৈ আছে না এইটোৱে বাৰে বাৰে হৈ আছে মানে কোন জাতিয়ে খালি মাইনৰিটি মানুহে আমাৰ ST মানুহক ৰেপ কৰি আছে এটাই নহয় বাৰ বাৰ হৈ আছে এইটো কি কাৰণ এইটো কিবা একটা ইহঁতৰ ট্ৰেইনিং আছে ইয়াৰ কাৰণে কৰি আছে হয় আমি জানিব পাৰিছোঁ যোৱাকালি কক্ৰাঝাৰ চহৰত এজনী জনজাতি ছোৱালী ৰেপ হৈছে বুলি আমি জানিবলৈ পাইছোঁ আৰু বিভিন্ন সময়ত আমি চাবলৈ পাইছোঁ যে এই ছোৱালীবিলাকৰ ওপৰত মানে জঘন্যভাৱে যে ৰেপ হৈ আছে সেইটো আমি সাধু অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আশা ফালৰ পৰা আমি গৰিহণা জনাইছোঁ আৰু জিলা প্ৰশাসনক অতি শীঘ্ৰে দোষী কাৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি বিহাৰ কাৰণে আমি আশা ফালৰ পৰা আমি দাবী জনাইছোঁ আৰু অনাগত দিনবোৰত যাতে এনেকৈ পাখণ্ডই যে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা যাতে সংগঠিত কৰিব নোৱাৰে তাৰ বাবে আমি জিলা প্ৰশাসনৰ ওচৰত দাবী জনাইছোঁ আৰু উচিত শাস্তিৰ আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ আমি আজি বঞ্চু আৰু আছু আমি কোকৰাঝাৰ পুলিচ থানাত এটা সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰ আমি OC-ক অফিচাৰ ইনচাৰ্জ যোনে আছে তাক আমি সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰ দিব লগা হৈছে আজি এই সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰটো কালি যে ঘটনা হৈছে ৰেপ যে হৈছে মাইনৰ এজন ছোৱালীৰ বড়ো ছোৱালীৰ এজন নন ট্ৰাইবেল মানুহে তাৰ নাম অনৱাৰ হুছেইন এই মানুহে আমাৰ ট্ৰাইবেল বড়ো মাইনৰ ছোৱালীক 16 বছৰীয়া 16 বছৰীয়া বড়ো ছোৱালীক ৰেপ কৰিছে এই ৰেপৰ এগেইনষ্টত আমি সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰ দিব আহিব লগা হ'ল সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰ আমি ইয়াৰ কাৰণে দিব লগা হ'ল যে ফাৰ্ষ্ট যোনটো এফআইআৰ আছিলে যোনটো ৰেজিষ্টাৰ কৰিছে পুলিচ থানাই এই এফআইআৰত আমাৰ যোনটো ল আছে ট্ৰাইবেলৰ ল শিডিউল কাষ্ট এণ্ড শিডিউল ট্ৰাইব এট্ৰচিটিজ এক্ট প্ৰিভেনশ্যন অফ এট্ৰচিটিজ এক্ট 1989 সেই লটো এতিয়ালৈকে এফআইআৰত দিয়া নাছিলে আৰু আমাৰ দাবীটো সাপ্লিমেণ্টাৰী এফআইআৰত এইটোৱে আছে যে সোনকালে এট্ৰচিটিজ এক্টটো এফআইআৰত সোমাব লাগিব কাৰণ 1989ত আমাৰ যোনটো ট্ৰাইবেল মানুহবিলাক যেতিয়া নন ট্ৰাইবেলৰ
তৰফৰ পৰা হিউমিলেট হয় বা কোনোবা মাৰ খায় বা কোনোবা মাৰ্ডাৰ হৈ যায় বা কোনোবা ৰেপ হৈ যায়, ইয়াৰ কাৰণে এট্ৰচিটিছ এক্টটো বনোৱা হৈছে আমাৰ ট্ৰাইবেলৰ প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে। এই এক্টটো আজিলৈকে 10টা কেছেছ হ'ল। এতিয়ালৈকে আসাম পুলিচে কেতিয়াও এইটো এট্ৰচিটিছ এক্টটো সোমাই নিদিয়ে FIR-ত, আৰু বিভিন্ন মানে আইন প্ৰক্ৰিয়াটো মানে বিফল হৈ যায়। কেতিয়াবা কালপ্ৰিটছবিলাক এৰি দিয়ে কালপ্ৰিটছবিলাকক। এইকাৰণে আমি যাহাতে আমাৰ ভণ্টি 16 বছৰীয়া ভণ্টি ই জাষ্টিছ পায়, ইয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ যে সোনকালে এট্ৰচিটিছ এক্ট, শিডিউল কাষ্ট এণ্ড শিডিউল ট্ৰাইব এট্ৰচিটিছ এক্টটো সোনকালে FIR-ত সোমাব লাগিব, আৰু কালপ্ৰিটক এজ পাৰ দ্য প্ৰভিজন অফ এট্ৰচিটিছ এক্ট, পক্সো এক্ট এণ্ড IPC এক্ট, এই কালপ্ৰিটক সাজা দিব লাগিব।